आं मोजां रुनियाल देब बर्मा काइटननि मुङै सोमायताङि साजाबो आं भारत एलेमबागनि बिसिंति खाजाक केरंनो पयतो कुबुई तै खरक बमुई साजाबो आं भारतनि फान कप्लाय तै कथालाय मुंनो नायकलै तनुनाय आं त्रिपुरा ट्राइबल एरियाज अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउंसिल नि चारिपां आदम अक्रानी सामुंनो जतनी बागैनो तांनाय भारतनि एलेमबाग तै केरंनि बिसिंतै किरिमा करै ख्लाय एबा बाक्सानो चाजाकमा एबा चाजागिया खलाय एबा केबो खरकसा बाय गोदालै एबा हुइजागै सामु तांलाक आनी थानी याफारजाक हांकर ककचाप नकनी चारिफां आदम अक्रानी बारजानो नांगुई नांयावुई केबोनी बखाक फुनुगुई एबा हुइजागै सामु तांलाक हामबाय जतन दादा अपना मोबाइल से दादा